নিশ্চয়ই ঈশ্বর বাই দাগি जां नोंना जों 70 बोसोरावनो राजनीति खायफायो केबो ना केबो थंखायो अरे बुवाग्रा गाहे चिकन सा आनि बासा साना लागा आन्दोलन खायनो नांगौ आनि जामुं साना लागा आन्दोलन खायनो नांगौ आनि हा आनि सासन आनि जत बिसंके आं कामो बुनि दला दंनानि दिनै आनि बुफां आनि हासिं आनि गेस आनि सम्पद आनि हा बुनि दफानि बर फालि बुनि दफानि बर टेक्स नाय दङ स्टेटे थाङो टेक्स होयो हाबनो हा गथ हाथाय गथ तै खालि लामा थाङो रुटे सेन्ट्रेल थाङो जमाङैयो कामान्टिफोरा दफान बिदां खायनाफोर खायसे गुबुन गैदिबा आरो जुदि सिरि एदिसे हासे हाबाङो जुदि जमा खालाय जागे सिरि दिफ्रा सादफोर जाखामो बुवाग्रा जे सामने आनि हा आनि सासन आ कन्सेप्ट आ जागोन फायो जे सिरि हानो सुनो सासन खायनाय सिरि हानो सुनो नायखालनाय सिरि जे एदिसे एरिया तै खाजा दंमानि जों पुरा तिब्रा जेबो खायया सिरि जे एदिसे एरिया तै खाजा दंमानि आबना सुनो गेरा तिब्रा लेन साम दि सिरि दफानि बरनो सुना जागा दंनाय सिरि दफानो सुनो सासन खायनाय सिरि दफानो आ जागा मन्त्रित्व गठन खायनाय सिरि दफानो जत बिसु खायनाय आ जागा बुनि दफानि बरबा हाथायनि एंथु सातानि जे बाकी अंश 30% दंमानि बुनि दफानि बर तिनि 1000 2000 1 लाख रां बुइ दंबाय दं आनि गुन खति करि बर बाय बर सिनि लायसिं आमाय दिनो सुनायले आमाय समाज सुनायले आबुआ ग्राहवान सुनो लिट नांगौ मुखांगासिनि जे बसाबुति रगेर गुसुं टंथानि आमा कासे स्लाम दानानि आमाय बरं जे टाइटल मुंतमानि वान सुमुंतमानि तिनि थांसानि मारे जे सब लायमानि आबुसे आसल कुबिनि लामा आगे की प्रसन्न ननुगना सिनि दोफा खरचा सिनि सासुग्रा मिनि बासना प्राइस हो सिनि बिगे सार जेनेबा थाङै की प्रसन्न एक कपि समासे सिनि की प्रसन्न कुछ जम्पनगर हाय जागारा थांसायो बिजोर आंखौला एरेस मा खायनाय एरेस करते हबे लिखा प्लेटै सिगार दफन जखन बरखाय आन्दोलन खायो तावला माय दुखुतंसि आगे खरचा बर एक्सीडेंट काय तुम की प्रसा त्यो खसे नेरी तुनी तावो लगले फेसबुक व्हाट्सएप दियो नोंहा खबरलक आमदा दंगा हामियासे फैथों लायो जेबो सुबा लाया तां लगे लगे की प्रसाद दफा थाङै खासिलै थाङै बन सुबाय लायो अ माया मान कोनै फाय बिराद की बोले की मानफुल लगे माया की प्रसाद जे थांका सलामै आ माया जे क्लां खामानि कोरोना क्लां खामानि जे थांका नि जे लामारि क्लां खामानि आबो होथिसो कटर पुकाबो सिन की प्रसाद आगे माया नांलाया खरसा काले बाय सुबा लाया हारिया सुबा लाया ताबा माय करि काले सिनि बिसिं लास्ति जे थुंगै bo jamatia bo riang bo hai bo kaite bo molsom bo antiko sawo bonti korma khayo ni sal demang asil potol sal dekha ei buagra phaiye jotna sabai thangaslam taniyo jota borok phaya pa nang mano buagra ni je dagi mung bo je sno samani class to nang opong sanai 100% dijing kun 100% apni ding maya kisu borok ngai no aga ga thanai khailai buagra ni barba sajak ti prama pani dubar